बिथाङा सानाखै नामा जे गाव जे सासे जुनार गराय जानानै बाहाय दिन्थिनानै जोंनि आइजो माहारिखौ माने एखेबारे हाखराव निकृष्ट थाइसे थाइनै इउटुबनिफ्राय रां मोननो थाखाय जे जोंनि आइजो माहारिखौ जे जोबोद अयनाय बेबायदि दिन्थिनानै लाबाय। बेयावनो खौरांगिरिफोरनिसिम एबा नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावग्रोबाय। दा जोंबो सावगारियाव नुदों, नुनाय लोगो लोगो जों जथेस्थ' दुखु मोनदों आरो बिथांखौ जों सिनायो। बिथाङा मिलन नगरनि एक्स आर्मि बिनय बसुमतारी आरो बिथांनि बिसिया बिमला बसुमतारी। दा बिथाङा जिबायदि सावगारि, बे सावगारिया माने बिथाङा गावनि आइजोनि बिखुङाव गाखोनानै आइजोनि खानायखौ गरायनि लानजाय बायदि बाहायनानै एबा गरायनि माने नाखि बायदि बाहायनानै गाखोनानै गराय दाब्रायदों लावथि गंसे लानानै। बे सावगारिखौ नायोबा जों माने बेखौनो बुंनो सानो आरो बे सावगारिया जोंखौ जोबोद लाजि फोनांनाय जादों आरो बे सावगारिनि थाखाय जोङो माने आइजो माहारिखौ लाजि फोनांनाय बायदि मोनदों आरो लाजि फोनांनायनि गाहाय जाहोनानो जादों बिथाङा माने आइजो माहारिया जे सासे मोसौ, मैसो आरो गराय जुनादजों रुजुनाय जादों आरो। दा बे बिथिंखौ नायोबा बिथांनि जि भिडिअ बानायनाय, बिथाङा मा जाहोननि थाखाय बानायदों जों मिथिया। बिथाङा बेखौनो इन्टारटेनमेन्ट मोनदों नामा जोंनि गोसोआव कुइसन जादों। आरो बिथाङा बे भिडिअनि गेजेरजों जों बेखौनो मोनथिनो मोननाय जादों एबा जोङो मोन्दांथि मोनदों दा बिथाङा आइजो माहारिखौ माब्लाबाबो सनमान होनायनि खोथाखौ बावगारदों निस्सय। आरो मोनसे खोथाया मा, बे आइजो माहारिया जे बिमाया मोनसे बेसेबा गिदिर सक्ति, बे सक्तिखौ बिथाङा आन्दाज खालामनो हायाखै। जाय आइजो माहारिया जोनोम होनायनि मोन्थाय दङ, जाय आइजो माहारिया जोहोलावजोखौ जोनोम होदों, जाय सुबुङा आइजोनिफ्रायनो जोनोम मोनदों, बे आइजोखौ दिनै अपमान खालामदों, आइजोनि सक्तिखौ अपमान खालामदों आरो लोगोसे बर' दख'ना गाननानै बर' आइजोनि बिखुङाव गाखोनाय माने समग्र बर' आइजोफोरखौ लाजि फोनांनाय जादों। बेखायनो बेखौ जोङो बे जाय मानसिया बेबायदि हाबाखौ मावदों बिथांखौ जोङो जुनाद गोसो होननानै बुंथावना बायदि नुहुरदों आरो। दाननानै बुंफिनदों। गोबां धोरोम बिजाबावनो होन जों मोनथिगौ आइजोआ मोनसे बेसेबा गिदिर सक्ति। जाय आइजोआ जोनोम होनायनि मोन्थाय दङ, जाय आइजोआ बर' माहारिल' नङा बुहुमनि गासैबो हौवा माहारिखौनो बिफा खालामनो हानाय गोहो दङ, जाय आइजोनिफ्रायनो समाज मोनसे उजिदों, बै समाजखौ लाजि फोनांनायनि दाया गोरलै नङा होननानै सानदों। आरो बिथाङा जाय बे भिडिअखौ दिहुनदों बिथाङा आइजो माहारिनाव क्षमा बिनो थाखाय जों बेखौबो खावलायदों। मानो होननानै बुङोबा दिनै आइजोहा निर्जाथन जादों बिथांनि जि भिडिअ खालामनाय। आरो बेजों लोगोसे दिनै बुंहरनो गोसो जाबावो गोबां आइजोफोरखौ अत्याचार खालामनाय, बे अत्याचार खालामनाय माखासे माहारिफोरखौबो जोङो निन्दा होनो सानदों। नगरनि माबाखौ सनमान होगोन। बेयावनो आङो जों दा सियाराव थाफानाय गासैबो जोंनि आइजो लोगोफोरखौ मान होग्रोनानै लाबाय आरो लोगोसे आं चेनेलनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आं मान होबाय। लोगोसेयैनो आङो बे चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो मान गोनां आं बिथांखौ मान होनानैसो बुंबावदों। मिलन नगरनि मुस्रि बिनय बसुमतारी एक्स आर्मि बिथां आरो बिथांनि बिसि बिमला बिथांमोनहा जिबायदि गावसिनि माबायाव फेसबुकाव होनानै बिथांमोनहा रां खामायनायनि खोथाखौ साननानै दिनै जोंनि समाजनि खोथा बाथ्राखौ बर' हारिनि खोथा बाथ्राखौ बर' जाथिनि गथ' गथायनि इयुन जेनेरेसननि बाथ्राखौ बिथांमोनहा साननो रोंदोंना रोङाखै एबा गोसोखांनो रोंदोंना रोङाखै। बिथाङा जे गावहा गथ' दङ, फिसा दङ, बिहामजो दङ, फंबाय दङ, बिनानाव दङ, बिमा दङ, बे मिडियायाव हगारनानै लायोब्ला, इउटुबाव हगारनानै लायोब्ला जे गासैबो बुहुमाव थानाय सुबुं माहारियानो, आइजो माहारियानो, गासैबो हारि धोरोम थानाय माहारिफ्रानो जे बेखौ नायनानै नुयो। बर' हारिनि जेरै ड्रेस गाननानै, दख'ना गाननानै बिथाङा जे गावनि बिसिखौ गराय खालायनानै जे दाब्रायबाय, बेयो मोनसे जोबोद माने जोंनि बुहुमाव थानाय गासै माने आइजो माहारिखौ जुनाद खालायनाय बाहाय जोङो नुनो मोनदों आरो। दा बेखौ लानानै जों बेखौ मुगैनाय मोनदों, निन्दा होनो थाखाय जोङो दिनै आइजो माहारिया ओंखारबोदों। जे जोंनि इयुन जेनेरेसनखौ मोजां जाजानो लुगैदोंब्ला बिथाङा
बेबायदि भिडिअ लाबोनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आं बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ बुंहरनाय जादों बा सोंखारि हरनाय जादों। बेनि थाखाय बिथाङा माने जोंनि आइजोफोरनाव आइजो माहारिनि खाथियाव खर' गंग्लायनांगौ। आरो बिथांनि बिसि मुस्रिमा बिमला बिथाङा सानाखै नामा जे गाव जे सासे जुनाद गराइ जानानै बाहाय दिन्थिनानै जोंनि आइजो माहारिखौ माने एखेबारे हाखराव निकृष्ट थाइसे थाइनै इउटुबनिफ्राय रां मोननो थाखाय जे जोंनि आइजो माहारिखौ जे जोबोद अयनाय बेबायदि दिन्थिनानै लाबाय। बिनि सायाव जोङो जोबोद लाजिखांदों। बेनिखायनो बिथाङा आइजो माहारिनि खोथाखौ बिथाङा एसेबो साननो रोङासै नामा? थाइसे थाइनै रांनि थाखाय जे समाजखौ बिथांमोनहा गुबुंलेयाव लाबोगासिनो दङ। दिनै बेखौ नुनानै जोंनि गथ' गथायफ्रा इयुन जेनेरेसना माबायदि जाबोदों? बिथाङा सासे आर्मि जानानै सानासै नामा बिथाङासो सासे एखेबारे समाजनि रैखाथि जिखुनु जोंनि हारि माहारिनि रैखाथिनि हाबा मावबोनाय सासे आर्मि बिथाङा सानदोंमोन बिथांमोनहा गोबां क्लास मोनो समाजखौ मोजां खालायनाय हारि माहारिखौ मोजां खालायनाय गथ' गथायखौ जौगाहोनायनि बिनि गोबां बिथांमोनहा क्लास मोनो आबहावाखौ मोजाङै लाखिनाय परिबेस मोजाङै लाखिनाय। नाथाय बिथाङा रिटायार्ड जानाय लोगो लोगो बावगारलांबाय नामा बै समाजनि माखासे समाज फोसाबनायनि बेफोरबायदि बान्दोफोरखौ बा हाबाफारिफोरखौ। आं बेखायनो बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ खावलायनो सानदों बिथाङा जुदि बेबायदि भिडिअफोर लाबोनो गोसोब्ला बेबायदि लाबोआलासिनो समाजाव गथ' गथायखौ माबा मोनसे मोजां थुलुंगा होनाय समाजनि माबा मोनसे जौगाखांनाय बेबायदि भिडिअखौ बिथाङा लाबोयो। आं बेखौनो बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ सोंखारिजों लोगोसे आं खावलायनाय थाबाय। आरो बिथांनि बिसियाबो साबधान जानांगौ। माने सासे आइजो हिसाबै बुहुमाव आइजो बायदि थांनानै थानांगौ। मोनसे नोगोराव सहराव थानानै जे जोंखौनो जों होननानै बिथांमोना साननाङा। टाउनाव थायोब्लाबो बर'आ बर'खा बर' बायदि माने गावनि गाननाय जोमनाय राव हारिमुखौ माब्लाबाबो जोङो बावगारनानै नागारनानै जों थांनानै थानो हाया। बै टाउनाव थायोबाबो जोङो बर' होननानै गावखौ जोङो स्वीकृति होखानांगौ। नोंनि टाइटेल नोंनि गाननाय जोमनाय हारिमुवानो जे नोंखौ खोन्थाखायो आरो नों खोन्थानानै लानांगोन नोंनि एड्रेसावनो। बेखौ आं नोंथांखौ खावलायहरो बे मिडियानि गेजेरजों नोंथाङा बेफोरबायदि भिडिअनिफ्राय गोजान थानांगौ नङाब्ला जोंनि आइजो आफादा बिनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन। आं बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय। गासैबो आइजोफोरखौ जों बेखौनो मोजाङै खावलायहरनो सानोदि एबा मिथिहोहरनाय जायोदि जोङो जोंनि मोनसे थामोनथा जोंनि कालचार हारिमु आरो जोंनि जाथिनि डेभेलपखौ नायनानै हाबा मावजानो लुगैयो। आरो जाय बेक्तिफ्रा थाखा फैसानि इउटुब आरो फेसबुकफ्राव जानला मोनला हारियाव जायखौ जों सहायथावना नङा बेफोर भिडिअखौ लाबोनानै जोंनि हारियाव बेले बेजे लाबोयो। बैफोर माखासे सुबुंफोरखौ जोंनि समाजनिफ्राय बाहेराव थाहोनो थाखाय जोंनि बयबो आइजो माहारिया सांग्रांथि जानांगौ। आरो सांग्रांथि जानानै जोङो जोंनि जेनेरेसनखौ दानायाव बयबो गोसो होनांगौ। आरो जोङो जोंनि माखासे माहारियारि आफाद जायफोर आइजो अनसाय आफाद आरो बायदि धोरोमाव थानाय आइजो आफाद बिथांमोनहाबो बयबो बाथ्रा बुंनांसिगौ। आरो जाय जायगायाव जोंनि समाजा सहायथावै बे बर' हारिया गोथारमोन बे गोथारथिखौ लेथ्रा खालामनाय माखासे जेनेरेसनखौ गाज्रि खालामनाय माखासे थाखा फैसानि थाखाय गाज्रि लामाथिं लांनाय गावनि इन्टारेस्टखौ लानाय बैफोरबायदि माखासे सुबुंफोरखौ जोङो नायनानै बिथांमोनखौ साफा साफा जोंनि समाजनिफ्राय एरख'नाय आरो बे हाबाया माब्लाबाबो मावनो हायैनि थाखाय जों बयबो थाग थियारि आरो सांग्रांथि जानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। दानि जिथु बिहामजोफोर न'आव थायोब्ला बेथ' जोबोद दुखु गोनां। जोङो बर' बिमानि बिखायावनो थानानै जों जोनोम मोनदोंमोन। जोंनि आइनि सनमान बाबानि सनमान बेखौ लाखिनो थाखाय जोंहा बयहाबो गोनांथि दङमोन। नाथाय दिनै माखासे मानसिया गावनि जि देहा मोदोम बे सोलेरखौ जेरैबायदि दोनखुमानांगौमोन बेबायदि दोनखुमायाबासिनो माखासे दानि गोदानै उजिबोनाय एबा दानि गोदान बिहामजोफोरा गावनि देहाखौ गुबुननो खिन्थिनो हानायसिम जोंनि बर' समाजाव उजिनाया जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब नङा। आरो जों हायोबा बर' दख'नाखौनो गाननानै जोंनि हारि माहारिनि थाखाय हाबा मावनांगौ आरो मान सनमानखौ लाखिनाया मोजां। मानोना बे बर' माहारिया दिनै नेसनेल आरो इन्टारनेसनेलाव बिश्वआवनो माने बर' मुङै आरो दख'ना मुङै मोनथिजाबाय। नाथाय बे मोनथिजासेयावबो जों जे सिरि मोनाखै बे सिरि मोनैयासो बिथांमोननि थाखाय एसे दुखुनांथाव रादाब होननानै जोङो
साननो गोनां जादों आरो ओंखायनो जों बयबो दख'नाखौ गाननाया मोजां आं दिनै बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।